Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो once again welcome back to my channel. ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअ जाहैबाय आं पुडिं बानायनो सानदों. ओमफ्राय पुडिं बानायनो थाखाय जोंनो ब्रेड नांगौ. ओमफ्राय बे ब्रेडखौहाय सिगाङावनो गुरै खालामनानै लाग्रोनांगौ. 5 मिनिटसो आं सोमनानै दोनगोन बे दैयावहाय. ओमफ्राय बेखौ सोमनो थाखाय जोङो नैबेखौ गारग्रोनांगौ. नैबे जिंनिखौ गारजोबनांगौ आरो बिदिखौ. होमबा आं दायो गारनानै लाग्रोनोसै नै. Bayram betul kan? Bayram dia sebenarnya lebih kecil kan? Mbak sebenarnya lama ini. Breadखौ बानायनो थाखाय बहुद बुस्थु नांबावगौ. सिगाङावनो आं ब्रेडखौ संग्रोबाय आरो गुरै जानो थाखाय. नै आं बिदि सोमनानै लाबाय. गेब्लेजोब्बाय नै. दसे सोमना दोनगोन. होमबा नै आं दहाय सोमनानै लानाया ब्रेडा जाबाय गुरैनो. दायो बानायनो हासिगोन आं बेखौ. ओमफ्राय जोंनो मा नांगौ बानायनो थाखाय आं बेखौ खिन्था दोनसै नोंथांमोननो. सिगाङावनो दाग्रोनोसै नै आं दा गाइखेरा 1.5 लिटारमोन. ओमफ्राय आं बेखौहाय फुदुंनानैहाय एसेल' बानायबाय नै दा एसेल'सै. ओमफ्राय आं लाबाय दाउदै दैसे. माखन जाजोबनांगौ दे गाइखेरा नै. ओमफ्राय आं लाबाय दाउदै, ओमफ्राय बादाम, किसमिस, बेकिं पाउडार, ओमफ्राय सिनि. ओमफ्राय आङो एसेल' बानायगोन नालाय दायो. आं एसेल' बानायगोन नालाय बेखायनो आं बुस्थुफोरखौबो एसेल' लाबाय आरो. ओमफ्राय नोंथांमोना जुदि बानायनायबा बानायनो हागोन. बुरजा बानायनो थाखाय बुरजा बुस्थु नांगोन. दाउदैयाव दैसेल'सो लादों आं एसेल' बानायखागोन नालाय. ओमफ्राय नोंथांमोना बेसेबां बानायनो गोसो बानायनो हागोन आरो. होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना स्टार्ट खालामसै. होमबा दायो सिगाङावनो आं बेखौ सेबग्रोनोसै नै गुरै जाबाय नालाय. दैखौ आं सेबनानै गारनोसै आरो. ओमफ्राय बेखौ आङो गाइखेराव दोनबाय नै. बेखौ गासैखौबो सेबनानै लाग्रोनोसै आं. नै बिदि दाउदै होनोसै नै. दाउदै होबाय. बेनि उनाव आं किसमिसखौबो होनोसै. किसमिसखौबो होबाय आं नै. बेनि उनाव बादाम नै. ओमफ्रायहाय सिनि होनोसै दानिया नै. दानिया लगायनोसै नै. मोजाङै लगायनानै लानोसै. होमबानो आंना लगायखांनाया जाजोब्बाय. दायो आं बेखौ खोबनानै लानोसै दसे सम. एसेयाव दै होनोसै एसे. दिपसियाव नै बेसेबांसो दै लाबाय आं. होमबा आं दायो नै लोगोफोर आं बेखौ बेयाव सोमना दोनसै दिपसिनि दैयाव. मोजाङै गोरा फांथेनांगौ बेखौ दै हाबै बायदि. बेयाव दोनबाय आङो. ओमफ्राय आं दायो बेखौ जाननोसै. होमबा दायो आं दसे सम नै गेसाव बेखौ जाननानै दोनसै मोनजासे. दायो बानायगासिनो दं आङो नै. गोदौबाय नै.
होमबा आं खांनानै दोनबाय नै दसे ओमफ्राय दसे सम सुनानै दोननोसै आं होमबा दायो आंहा बेखौ जाबाय नालाय दिपसिनिफ्राय हाननानै लाबाय आङो होमबा खेवनोसै आं दायो बेखौ नायदो नोंथांमोना आयु जा गुदुंबो जाना कुलि जामारला जाबाय होमबा नै दा वाव नै नायनोबा नोंथांमोना नै जाबाय आंना पुडिंआ and my pudding is ready now होमबा ट्राइ खालामसै आं दायो let's look yummy ट्राइ खालामनोसै आं गोथावानो